बर' आइजो नखर गारना खारनाया बर' आइजोफोरनि हारिमु जालांबाय नामा? थारैनो सोरबा लांखारग्रा दंना गावनो गोसो जानानै नखर संसार गारना खारो बर' आइजोफोरा? ना फिसाय ना फिसा ना न' बां ना संसार जेबो मिथिनो रोंलिया नामा बर' आइजोफोरा? गावनि असे फिसाखौ गारनानै बोरै खारनो हायो बर' आइजोफोरा? एसेबो अननाय होननाय गोरबो गैलिया नामा बर' आइजोफोरा? फिन आरोबाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं गलदंपारा गामिनि समर बसुमतारीनि बिसि बिहुला बसुमतारीया बोहैथि दाननि 2 जानुवारिनिफ्रायनो गावनि आंगो फिसायजों लोगोसे 2 बोसोर बैसोनि फिसाखौ गारनानै खारनाया नखरखौ दुखुनि जोमै साग्लोबहोदों। दा बिनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला नैबे 6026274801 मबाइल नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों फिसाय समर बसुमतारीया। दा आंनि साननायाव बेनो हिनजाव नागिरनायनि आरो आंनि हिनजाव नागिरनायनि ओमफ्राय दा बेखौ खारनाय मानाय आंथ' मिथियाखैमोन सिगाङाव आं केरेलायाव दंमोन बे समाव बियो खारदों जानुवारि 2 थारिखआव खारदों होनना बुंदों आरो ओमफ्राय आं खबर मोनाखैमोन आरो उनाव बे न'खरनि मानसि हिनजावनि न'खरनि मानसि खोन्थाहरनानैसो आं खबर मोनदों आरो। माबोरै जगाजगआव थाबाय थायोमोन नों? जगाजग माने आंनाव डिसेम्बर माबानिफ्रायनो आंनाव फना बेलेन्स गैखाया माने गाव हरबा हरथोंसै होननानै आंहा खामानिबो बिजि जायो बे समाव कास्टमारा बिराद जायो ओमफ्राय आं फन दैनोनो मोनखाया आरो इउज खालामनो मोनखाया। मा सन्देह खालामदों? सोरखौबा लांखारनाय ना गाव हारसिं खारनाय? लांखारनायाथ' दा सन्देहआ हौवायानो लांदों होनदों। बै माबा आमथिखा खैला मिलानि होनदों हौवाया खोरोम नार्जारि। माबोरै मिथिनो मोन्दों बेखौ लांदों होननानै नोंथां? बेखौ मिथिनाया दा बिनि हिनजावाबो फन खालामना बुंहरदों आंखौ जोंनियानो बे हौवायानो लाना थांदों होननानै मिथिदों आरो ओमफ्राय बे फन गोमादों आंनि हिनजावा फन गोमादों होनबाय थादों। आं भिभ' मबाइल गंसे होलांदोंमोन ओमफ्राय दा बे फना गोमायाखै बे हौवानोसो हरदों आरो। गथ'बो दं नामा? गथ'आ बेना 3 दं। नोंनिया? आंनिया सासे 2 बोसोर मास मोननैयाव हाबगासिनो आरो 2 बोसोर ओमफ्राय दा बेखौ बबावबा दं होननानै सन्देह खालामदों नामा? सन्देहआ दा बे बिनि हिनजावा खोन्थाहरनायलाय गुवाहाटियाव होनदों आरो बेयो ओमफ्राय दा फनबो बुदों बियो दहाय फन बुनायाव दा फनखौथ' रिसिभ खालामाखै ओमफ्राय रिसिभ खालामियाव तामिलनि रायलायदों आरो रिसिभ खालामियाव फना रिङो ओमफ्राय रिसिभ खालामा बेनो आरो। दा नोंथाङा खावलायहरफिनदों नामा? आं दा आंनि फनखौथ' बिजि खालामना लाजोब्बाय फनबो थिखोखाया आं बेखौ दा फैजाफिननो लुगैयो माने न'खर संसार दं गथ' दं गथाय दं बेखौ सिफाय जानो बायो आरो अननानै फैफिनोबा मोजां। मा मुं होनदोंमोन? बिहुला बसुमतारी आंनि हिनजावना। हौवानिया बे लाना थांग्राना खोरोम नार्जारि। खै बोसोरसो बायदि जागोन नोंनि बुरिया? आंनि बुरिया दा 18 बोसोर। रायजो राजाखौ नुसनबायबा मा खावलायहरगोन नों? रायजो राजाखौ नुसनबायबाथ' आं हमनानै दोननो बा रिकुवेस्ट खालामो जाहाथे आंनिसिम फन खालामनानै खावलायहरो बेनो आंनि गोरै खावलायहरनाय बयनिबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनिसिम। मबाइल नाम्बारखौ बुंना हो। मबाइल नाम्बारा आंनिया 6026274801। खेबसे बुंदो। 6026274801 आंनि फन नाम्बारा बावहायनो खावलायहरनो हागोन आरो माने कल खालामनानै आंखौ खबर होनो हागोन आरो बेहायनो। दा मोनफिननायखौथ' लुगैयो आङो हिनजावखौ माने न'खरखौ सिफाय जानो बायो माने। नोंथाङा हजों थानाय समावहाय नोंनि बुरैजोंहाय एसे न'खरनि नांलाय खमलायफोर जादोंमोन नामा? आंनावथ' दा बेबायदिनि सोमोन्दै गैया नांलायनाय मानाय जेबो सोमोन्दो गैया जेबो नांलायनायबो गैया गाज्रि भाषाबो आं जेबो बुंहरा। जा फैसा मोनो मासावनो मास आं फैसा सोहरो आंनाव मासाव खननै मोनो बिला आं खनसे मोननायाव 15,000 खरि मोनो बिल सप्ता खननैजों 15,000 मोनो आरो। डकुमेन्टसफोर माबाफोर बुस्थु लांफादों नामा नों? डकुमेन्टसा हा लेखा लांदों गावनि गासिबो माबायानो एकाउन्ट गासिबो लाना थांजोबदों आरो गासिबो लांजोबदों। मा होननानै थांदोंमोन जेनेबा नोंनि मिथिनायाव न'निफ्राय ओंखारलांनायावथ' आं बेखौ खबर मोनासै माने आंनावथ' फन खालामखाया नालाय गाव फन खालामबाबो दसे रायलायो बिदिनो दानहरो सिगां समाव आरो ओमफ्राय डिसेम्बरनिफ्रायथ' आंनाव बेलेन्सबो गैखाया ओमफ्राय
गाव हरबा हरथोंसै खबर लाथोंसै होननानै आङो माबाखादों आरो बेलेन्सखौ सोनाय जाखायाखै। जेबो रायलायाखै जायखिजाया बे केवास जादों होननानै केवास खेवनो होननानै थांदों आरो बबे जायगायाव थाङामोन? रानिखाथायाव फार्स्टआव माबा फिसायनोबो खिथाहरखादों आरो माबायाव काजलगावआव केवास खेवनो थांनो आङो होननानै ओमफ्राय केवास खेवनो होननानै थांनानै फार्स्टआव 1 थारिखआव थांबाय 1 थारिखआव जायाखै होननानै आरो अखानायै मंगलबार 2 थारिखआव थांदों आरो। मा जायो नोंनि बे फिसाजो आंनि फिसाजो। दा मा खावलायगोन नोंनि फिसाजोखौ न'आव फैफिननानै संसार जानो थाखाय? खावलायनायालाय आंबो नांफिनगौ फिसाजोखौ। गथ' गथाय दं मा दं ओरैनो आजां गाजां फिसाखौबो खस्थ'यै खांनाङो हरावबो गाबो बिमा नागिरो नांफिनगौ आरो। फैफिननो थाखाय खावलायदों? फैफिननो थाखाय खावलायदों सोरबाफोर जेन'बा नुयोबा खिथाहरथों। नोंनि मिथिनो मोननायब्ला बेसे गोबावनिफ्राय थाङा बेयो? जोंनि मिथिनो मोननाय माने बे जानुवारि 2 थारिखआवनो थांखादों बिनिफ्रायनो गैया फैयाखै। बबे जायगानिफ्राय थांदोंमोन? बै माबानिफ्राय जोंनि बे न'नि जोंना गामिया दावराइ गाबनाय नालाय दावराइ गाबनायाव जोंनाव न'आव थाहैदोंमोन आरो। फनफोर रायलायनायखौ नुदोंमोन नामा? फन रायलायनायाथ' बिदिनो फिसायजों रायलायो सोरजों रायलायो बे न'आवलाय गाव हारसिं थानाय गाव हारसिं जानाय बेबा सोरजों रायलायो सोरजों मायो जोंबो मिथिजोबा आरो। जाबाय दा।